नामखौ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि मोननैसो खौरां लाबोनानै होफैदों जाय खौरांफोरखौ नोंथांमोनहा मिथियाखैबो जानो हागौ अदेबानि मिथिखाबायबो जानो हागौ आसा खालामो नोंथांमोनहा मिथिखानायब्लाबो नायनानै थांगोन दा फैदो लोगोफोर अब्ला मा खौरांफोर नोंथांमोननि सिगाङाव लांदिनि लांनायनि सिगां नोंथांमोनहा दासो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लानो हागोन जाहाथे गोदान नटिफिकेसना थाङो नोंथांनि सिगाङाव बेनि थाखाय नटिफिकेसन बेलखौबो अन खालामना लानो हानाय जागोन दा फैदो लोगोफोर फार्स्टआव नुनो मोनदों दिनैनि आपडेट कर'ना भाइरासनि थाखाय जोंनि आसामनि बेलायाव दासान्दि पजिटिभ केसा 24 सा जानानै दंहैयो एक्टिभ केसा बेनिफ्राय टटेल गासै लानानै 59 था जानानै दङ बेनिफ्राय बिनिनो डिसचार्ज जानाया 34 आरो सासे थैनाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो सासेखौ थैखांनानै मोननाय सासे सिख्लानिखौ होनाय जायाखै जिहेतु सावस्रि बिफाननि मन्थ्रिया गावनि थैनाय लिस्टआव आपडेट खालामनानै होआ बेनि थाखायनो नाथाय नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामहरदों सानै जाबाय होननानै सानै जानायनि जाहोनखौबो आङो सिगाङाव मैयानि भिडिअ बानायनानै होखांखाबाय अदेबानि दा बेखिनि बिनिफ्राय नुनो मोनगोन सोमोनांथावै मोनसे जोंनि भारतनि बेलायावनो सानसेनि गेजेरावनो 1089 सा एक्टिभ जादों महाराष्ट्रआव दा बेयो जोबोद जोंनि सोमोनांथाव आरो गिख्रंथावना जानानै दङ जेराव नोंथांमोनहा नुनो मोनगोन महाराष्ट्रनि बेलायाव 19,463 सा जाफैबाय गासै केस बेनिनो रिकभारा 3,470 आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनदों डिसचार्ज जानाया जाहैबाय नुदों डिकेस अर्थात थैनाया जादों नोंथांमोननि सिगाङाव 731 सा आरो बेनि गेजेराव 30सोनिया गोदान दा बेबादि गोबां गिख्रंथाव जानानै दङ नोंथांमोनहा आरायग' सेतु एपआव नोंथांमोनहा नुनो मोनदों आरायग' सेतु एपनि सोमोन्दै आं सिगाङावनो भिडिअ खालामखांबाय नोंथांमोनहा डाउनलड खालामाखैबा डाउनलड खालामना लानो हानाय जागोन सरकारि एप डिसक्रिप्सनाव नोंथाङा बिनि सोमोन्दै रिभिउ नुगोन दा बेनिफ्राय नुनो मोनदों छत्तीसगढ़नि राजनांदगांवआव नक्सालनि एक्सट्रिमिस्टफोरजों बा उदखारि हान्जाफोरजों भारतनि रौनियानि मोगा-मोगि जानायाव मैया हराव जोबोद दुखुनांथाव थासारि जादों दा बे जाहैबाय बेयाव साब इन्सपेक्टर एस.के. शर्माजों लोगोसे उदखारि 4 थैनाय जादों जाय उदखारिफोरनि गेजेराव 2आ हिन्जावमोन होनदों दा बेखौ नोंथांमोनहा मिथियाखैमोनबो जानो हागौ दा जोंनि भारतआव बा मुलुगावनो कर'ना भाइरासनि थासारिजों जानाखि गोख्रों मोगा-मोगि जानांगासिनो दङ दा बेनि बेलायावनो भारतनि जानाखि जारिमिन नोंथांमोना नुगासिनो दङ बे बोसोरनि गेजेरावहाय जोबोद गेदेर खैफोद जाबोगासिनो दङ फारियै नोंथांमोनहा खौरां बिजोंफोराव मोनगासिनो दंखायो आपडेट मोनबाय थागासिनो दंखायो दा बेनि थाखायनो जोङो साखाफारा जानांगौ हथात जोङो बोरैहाय जोङो बे बोसोरखौ बा बेबायदि थासारिखौ बारग'हरनो हागोन बिनि थाखाय सांग्रांथि लानांगौआ जोंना साफ्रोमबो गोनांथि दङ दा बेनि थाखायनो आखावलायहरनाय जायो जाहाथे गावबागाव सेफटिखौ नोजोर बोनानै भाइरासखौल' गियालासे बा भाइरासनिफ्रायल' सांग्रांथि लायालासे बैफोर गिदिर जेंनाफोरनि थाखाय गावखौ रैखाथि खालामनानै लानो हानाय जायो दा अब्ला फैदो लोगोफोर बिनि उननियाव थांनोसै दा नुनो मोनदों त्रिपुरायाव कर'नानि सोमोनांथाव केस जाबावदों दा बेवहाय नुनो मोनदों दिनै फुंसिमाव 30 सा गोदान केस मोनदोंमोन बिनिनो गेजेराव 25 सायानो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा BSF जवानफोर मोनदों दा 25 सा BSF जवानफोर जानायनि जाथाया जोबोद दुखुनांथाव जादों जोंनि भारत हादरनिनो थाखाय जायफोरो 86 हथात 86 बेटेलियनमोन होनदों दा बेयाव नोंथांमोनहा खौरां बिजोंफोराव नुखाबायबो जानो हागौ दा बेजों लोगोसेनो गासै त्रिपुरायाव एक्टिभ केसआ दा 116 सा जानानै दङ दा बेनिफ्राय 116 सानि अनगायैबो 2आ हामफिनबाय हथात डिसचार्ज जाबाय बेखौ लाफानानै गासै 118 सा केस जादोंमोन दा बेयो जोबोद दुखुनांथाव दा जोंनि आसामनि बेलायावबो हथात बांगासिनो दङसो बेनि थाखायनो जोङो सांग्रांथि लानो गोनां जानानै दङ अदेबानि नोंथांमोनहा बांद्राय खाब्रायनो नाङा बा जों बांद्राय खाब्रायनोबो नाङा माखासेया जोंना कन्टेनमेन्ट जनाव थाखानायखायसो बा कन्टेनमेन्ट हथात बेंनानै दोनजाखानाय थिखोनानै दोनजाखानाय माखासे क्वारेन्टाइननिफ्रायसो मोननाय जादों दा बेनि थाखायनो जोङो सांग्रांथि थानांगौबा गावबा गावनो सामलायनो लानो हानाय जागोन दा बिनिफ्राय गुबुन भिडिअ नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ आरो नुवाखैब्ला नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव लिंक दङ निउसनि आरो टेक भिडिअ नोंथांमोनहा जुदि इउटिउबारब्ला इउटिउबनि सोमोन्दैबो गोबां भिडिअ नुनो मोनगोन टेक भिडिअ डिसक्रिप्सननि गेजेरजों थांनो हानाय जागोन नोंथांमोनहा आरो नोंथांमोना इनस्क्रिनाव जाखांफैनाय भिडिअफोरखौबो नायना लानो हानाय जागोन नायनायनि थाखाय जोबोद रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों।